বঙাইগাঁও নিবাসী এগৰাকী মহিলাই আজি কিছু লোকক লৈ আহি বঙাইগাঁও চলি চিনেমা হলৰ সন্মুখত অৱস্থিত বেবী ডল ইউনিচেক্স সেলুন এণ্ড স্পাত আক্ৰমণ কৰে। তেওঁলোকে जायगायाव फाननो होनाङालै हमनानै नांगौबा होंगो दोंगो थांनानै सावरि जाहैनांगौ बिदिखौ सावरि जाहैबासो बेफोरबायदि गियो हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मोनथिखाबाय जानांगौ नङा होमबा बे भिडिअ मानि सायाव जानानै दं। ओरैबायदि डेन्जार अबावबा फाथै गेसाव ओंखारदोंनो लोगोफोर। अब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनो खावलायग्रोखाबाय गिबियावनो एकदम आङो दामाखा भिडिअ लानानै फैदों आरोखि लोगोफोर नायजोबाब्ला इन्टारेस्ट मोननाय नङा लोगोफोर। ओरैबायदि डेन्जार नोंथांमोना बयबो मिथिखाबाय बयबो मिथियाखै सोरबा मिथिबाय सोरबा मिथियाखै माने नङा होमबा गोबाङा मिथिबाय बांसिनानो मिथिबाय जानांगौ खिन्थु आंनि बुंनायखौ मिथियाखैना बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय हिट जानो थांगासिनो आरोखि लोगोफोर। दा बिनि सिगां सिगां जोंहा थांनाय समाव निजोराजोंहाय मा होनो दैदेन औवारि कमेडियान एक्टरजोंहाय थांनाय समाव दावराव दावसि नांलाय खमलाय बुलाय सोलायबो जाना थांबाय नङा होमबा बिथांमोननि गेजेराव। दा बै समावहाय दैदेन औवारिया मा बुंदोंमोन निजोराखौ बुंदोंमोन माने देहा फानाब्ला नोङो 5,000 गाहाम रुम भारा जानाय लोंनाय गेस सोनाय बेयावहाय टटेल 12-13,000 मासाव खरस जायो। अब्ला नों बैफोरबायदि भारा लाना बोरै थानो हाखो नों देहा फानाखैब्ला आरो नोंनि बैसाङाव बा गान्दु सिङाव बोरै बै कन्डमखौ मोनखो होननानै बुंदोंमोन नङा होमब्ला। दा बैफोरबायदि बाथ्राफ्रा रियेल मार जामारबाय माथो ना रियेल मार नामा बै माबा दैदेन बुंनाया एकदम रियेल बायदि जाथारबाय माथो। अब्ला लोगोफोर बयबो मिथिखाबाय निजोराखौ पुलिसफ्रा हमना लांबाय अबावबा बेबी डल ना डल बेबी होनखो बै फालारनिफ्राय थिखांदों जाहैदों नङा होमब्ला। बै फालारावबो माने सिङाव भिडिअ बानायनाय दङ बेवहाय माने एकदम माबा बिखबाव गानग्रा मा बैफोरबायदिबो मोनदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रो जोंहा दैदेन औवारिया मा बुंदों आरो बिनि उनाव निजोराखौ हमनायखौथ' नुखाबाय बे भिडिअखौबो नायनानै ला बिनि उनाव दामाखा लोगोफोर। सामदि ओन्दि नायबाय था नोङो ओरैनो थानो हाया रुमाव ओरैनो नों मोजां खोन्थानांगौमोन आरो कन्डमा नोंनि खरसायाव बोरै थानांगौ सालि रुन्दि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5,000 गाहाम नुदोंबा मानसिखौ लाबो लाबोदो नों फाननो जाया बायग्राखौ नांगौ बायग्राखौ नांगौ सयथिबो लाबोब्रा ओमफ्राय नोंखौबो दान माबा गोनां लाबोदो घन्टा এইটো বেয়া কাম বিলাক সব হয় মদ চদ খাই তাতে সিক্ৰেট টিক্ৰেট সব খাই। পাৰ্লাৰৰ নামটো বেবী ডল আৰু মালিকটো আসমিনা খাতুম ই নিজে মাসাজ কৰে সি নিজে ইউনিসেক্স কিবা কৰে ল'ৰাবিলাক মাতি কিনে নিজে আমি নেক্সট চকুদি দেখা পাওঁ সি সেনেকা কৰি থাকে যে আমাকো কৰবা দিয়ে আৰু মই ৰুমৰ পৰা নিগলে সি ফোন কৰি কিনে মাতি থাকে আমাক বাধ্য কৰে ফোন একেবাৰে ৰাতিপুৱাৰ পৰা ফোন কৰি কিনে মাতি থাকে আমি নাযাও বুলি ক'লেও সি মাতি থাকে আহিব লাগিব সেনেকে কৈ কিনে মাতে মালিকে ফোন কৰি কিনে মাতি থাকে আমাক এনেকা।
लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोब्बायबा बुजिबाय मिन्थिबाय नङा होमब्ला जोंहा फाथै बेफारिनो माबा फाथै गेसावनो माबा मा होनगोन बिदिखौ नाफाम गेसावनो बैफोरबायदि फानो जाहैदों जोंहा निजिरा एक्ट्रिस फेसबुकनि रानि इउटुबनि रानि बिथाङा आरोखि नङा होमबा बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ आं बुंगासिनो दै लोगोफोर दा बिनि सिगां सिगां आं फंसे बाथ्रा ओरैबायदि डेन्जार गिख्रंथाव बुंनो थांगासिनो लोगोफोर बेनो जाहैबाय थांनाय समाव एकदम निजिराखौ माबा माबि बुंनानै सोरबा भिडिअ बानायोब्ला दा बिनि सायाव सासे मा होनो बर'नि मुंदांखा इउटुबार सासे दंमोन बिथांजों सापर्ट खालामग्रा दिनैनि थारिखआव बिथांनि खुगानिफ्राय मा ओंखारो ना ओंखारबाय नामा दासिमाव आं भिडिअ आपल'ड खालामसान्दियाव बैयो मा बुंगोन दिनैनि थारिखआव माने बिथांजों सम सम मालाबा मालाबा रिल्स बानायनायबो नुयोमोन आरोखि बै दिनैनि थारिखआव बे निजिराखौ फाथै फाननायाव हमजानायखौ मा बुंगोन मा बुंगोन गराय बुन्दा फाथै सोलाग्रासो बेबो सासे दिनैनि थारिखआव मा बुंगोन बियो फाथै फाननायावदि टपि गोजाफ्रा हमनानै लांबाय बेखौ मा होनगोन दे कमेन्ट खालामदो रायजोफोर ओमफ्रायहाय लोगोफोर दानिया बेफोरबायदि जोलैनि हांगार साला फाथै गावनि मोदोमखौ फाननानै जाग्रा सुवादफोरखौ मा खालामनांगौ रायजो राजाया एसे हमदोलै दानि जुगावथ' जोंहा आफादफोरा रावबो बेफोरखौ स्ट्रं खालामला बैफोर माने बैफोरबायदि खामानिफोर मावनाय मानाय बैफोरखौ माने जोंनि बर'नि नाम लाला आं रावखौबो नङा होमबा आफादा गोबां आफाद दङ नालाय नङा होमबा दा बै आफादफोरा एकदम स्ट्रं खालामनांगौ मा सिथोब हौवा हिनजावनि फालार बेलाय नङा होमबा दिनैनि दिनाव बैफोरबायदि फालारनि थाखाय गुबुन गुबुन हौवा हिनजाव आलदा आलदा माने फालार इउनिसेक्स फालार नङा होमबा इउनिसेक्स फालारफोरा माने दिनैनि थारिखआव बदनाम जाफाजोब्बाय आरोखि बैसोरबायदि फालारनि थाखायनो नङा होमब्ला दिनैनि दिनाव फालारखौ इउनिसेक्स फालारखौ आसामाव बन्द' खालामदो होनना बुङोब्ला जोंखौ दाय जागोन नालाय ओंखायनो आं डाइरेक्टलि बुङो आरोखि जोंनि आफादफोरा गासिबो बैफोरबायदिखौ फोसाबनांसिगौ एकदम ना एकदम माबा जाजोब्बाय नामा फ्रि जाजोब्बाय नामा बैफोरबायदिखौ बैफोरबायदि जायगायाव फाननो होनाङालै हमनानै नांगौबा होंगो दोंगो थांनानै सावरि जाहैनांगौ बिदिखौ सावरि जाहैबासो बेफोरबायदि गियो सासे सासेनो फाननायखौ बिसोर गिया बालन्दाफ्रा जमा थांदो 20 जनसो खनसेनो सावरि जादो जायगायावनो एला होखादो बैबायदि खालामनांगौ आंनिबा लोगोफोर लासिं सिं बदनाम खालामजोब्बाय बर'फोरखौ साला हारसा निउस माने दामलाजोब्बाय लाजियासै दिनैनि थारिखआव निजिराया गाव मा होना फिसाय गारदों होननानै जोंहा माबाया बुंदोंमोनलै दैदेनवारिया फिसाय दंखायोनो बेहा ओमफ्राय आरो सोरबा फिसाय बेफोरखौथ' आं बुंनो थांला बैफोरबायदि फ्रिदम मोननायनि थाखायनो थाखा खामायनायनि थाखायनो हिनजाव मानसिया साला बेबायदि लाजिया नोंसोरो गासिबो हमलुंजोबनानै जिफोर होजोबनांगौ लोगोफोर ना मा होनो कमेन्ट खालाम थाब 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 एकदम होखावजोबनांगौ अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयाव फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय